pantao baba Pranjol narzary pantao baba देलाय लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों देखायनो थांगासिनो दं आङो सोरबा फान्थाव बाबा ओंखारलायबायनो बिराद जखासो नायलांदो भिडिअखौ आरो बे भिडिअनि गेजेरजों नायलांग्राफोरखौ मोनसे खावलायनाय जायोदि साबस्क्राइब सापर्ट खालामना होदो लोगोफोर अननानै आं मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन जगार जगार मानोबा बुदो मोखांफोरा मिनिनो ओंखाराखै Pranjol narzary हिज्रासोलै नोङो हिज्रासो हिज्रा बायदि pantao baba Pranjol narzary pantao baबाया फंबाया बाबा होननो हामगोन ना फंबाय होननो हामगोनलै आंखो एग्रां लागासिनो दं रायजोफोर बे जाबाय मस्त फाल्तु मानसि बिनि भिडिअनि जितु थाम्बनेल बै थाम्बनेलफोराव बियो खायसे नायथाव जायै फट' एडिटिं खालामनानै होयो जोबोद दुखुनि बाथ्रा बेफोर मोजां नङा बेफोरबायदि होनो नाङा जोंनि बर'फोरनि इउटिउबारफोरनि गेजेराव माखासे मोजांबो नङा बेफोरबायदि खामानि थामिल बायदिसिना बहायनानै गाज्रि एडिट खालामनायाबो साफ्रोमखौबो खावलायो माने बेफोरबायदि होलायाबाबो जायो आरोखि कन्टेन्टआथ' दंना आच्छा Pranjol narzarya एसे मोदोम दोङो दारिबो बाय दोङो नामा बोरमा फान्थिनि दारि बायदि दोङो हैद सरि बोरमा फान्थिया दारि थायो नामाथाय बोरमा फान्थानि बायदि दारि दोङो बाय गिजौबो गोजौबो गिदिरबो बरिया थिगैनो दोङो Pranjol narzary pantao बाबाखो जुदि जोङो सारि गान होनानै गुस्थियाव लिबिस्टि आखायाव आसान गान होनानै जुदि जालुकबारि बास स्टेन्डआव जुदि फैसा बिनो हेंगार हरोब्ला किन्तु बिखौ हिज्रा बायदि नुगोन सलिड माल नुगोन Pranjol फंबाय फान्थाव बाबा नोंनि नामखौ फान्थाव बाबा दोनदों नोंखो जुदि सारि गाननानै लिबिस्टि लानानै बरियासे जुदि जालुकबारि बास स्टेन्डआव फैसा खांनो हरोब्ला नोंखौ हिज्रा होननासो सानगोन मानसिफोरा बाय गिजुबो गिदिरबो मोदोमबो दोङो बरिया नुगोन नोंखो फान्थाव बाबा नों बायदि मानसि आंदों जुजिदों आंखौ एग्रां लादोलै इयो फाल्तुलि मानसि हागोन आंदों जुजिनानै जुद्ध खालामनानै आंजों देरहानाया मोजां देरहानो हानाय नङालै फंबाय लाब गैया आंजों जुजिनानै टाइम पास खालामनानै लाब गैया नों बायदि फाल्तु इउटिउबार आं नुवाखै सासे फाल्तु इउटिउबारा आं बायदि टाइगारजों जुजिनानै देरहानो हागोन सानदों नामा हायालै फंबाय आं बायोलै नोंसोर बायदिजों नांलायनो नोंसोरजों नांलायनानै टाइम पास खालामनायनिख्रुइ हासुलानानै उन्दुना थानायानो मोजां जागोन नामा आङो बुङाबाबो हाया दिसुन आंखौ एग्रां लाबाथ' आं बुंनो गोनां जागोन बर फाल्तु इउटिउबार दोंलै जोंनि बर'नि गेजेराव बापरे बाप थायो दे आरो आंथ' नोंसोरखौ जेबो बुङाखैमोन आंथ' दावराव देख्रेबदोंसो आंनि जुद्धाथ' दावराव देख्रेबदोंसोमोन आंथ' नोंसोरजों जुद्ध नाङाखैमोन बा Pranjol narzary फंबाय नोंखौ एकदम हिज्रा बायदि नुगोन एकदम सलिड माल हमनो हानाय नङा सेंग्राफोरा नुयोबा फाग्ला जालायगोन सिख्ला नोमालै होननानै बाय मोदोम गोनांबो मोखाङाबो गुलुबलुब मानोबा बुदो मोखांफोरा मिनिनो ओंखाराखै Pranjol narzary हिज्रासोलै नोङो हिज्रा बायदि